बिपिएफआ सैथो खोथाखौ बुङोब्ला मानो बिखायाव सु हाबो? गिबियावनो नोंथांमोना बिमा माहारिखौ सन्मान होनो सोलों। दिनैहाय नोंथांमोना बिजुलि बर'खौ एक्सन लानाय माने गावनि बिमाखौ लानाय। बिजुलि बर'नि सायाव एफआइआर होबाय। दाखालि जितु ससियेल मिडियायाव बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ गाज्रि खोथाजों सोंखारिनायनि थाखाय दिनैहाय डिमाकुसि पुलिस थानायाव भेरगाव समस्तिनि सिङाव थानाय बिपिएफ आरो बिएसइउनि हानजाया एफआइआर गथायबाय। दा आं बेखौसो बुंगोन जे बिपिएफआ सैथो खोथाखौ बुंब्ला मानो बिखायाव सु हाबो? जों दा फंसे फंनै खोथा बुंगोन गाज्रि कमेन्ट खालामलायगोनलाय। दा जियानो जा बिथाङा मोजाङानो जा गाज्रियानो जा सासे बर' बिमा। गिबियावनो नोंथांमोना बिमा माहारिखौ सन्मान होनो सोलों। दिनैहाय नोंथांमोना बिजुलि बर'खौ एक्सन लानाय माने गावनि बिमाखौ लानाय। बिथांमोना रोंखानाय राखानाय बुजिनो हानाय हारिनि जातिनि फिउचार्सनि सेन्टिमेन्ट गोनां मानसि। दिनैहाय हाबा जाबाय, संसाराव हाबबाय, गथ' गथाय दं। जुदि फाइनालि 6था जनजातिनो एसटिखौ हुमारोब्ला जोंनि गथ' गथायनि फिउचारआ मा जागोन? बैफोरो बिथांनि ब्रेनाव हाबदों आरो कन्ट्रल खालामनो हायैयाव बैफोर गाज्रि खोथाखौ बुंफ्लांदों जानांगौ। नंगौ, आंबो मानियो बैफोर गाज्रि खोथाया जोंनि समाजाव गनायजाथाव नङा। किन्तु फार्स्ट टाइम गोरोन्थिनि थाखाय निमाहाथ' दं। नोंथांमोना निमाहा बिनो होनो हायोमोन आरो मोजाङै बुजायना होनो हायोमोन। नाथाय डाइरेक्ट एफआइआर होबाय। बे गिदिर मोनसे गोरोन्थि जादों। नंखाय बाखाय फिसा सुबुंखौ बिदि एक्सन लानाया। हारे हाग्रामा महिलारि साराबो गोरोन्थिखौ मावा नङा मावदोंथ'। एसटिनि बिखय एनअसि हरदों। बिथाङा सोर? एसटिखौ गुबुन हारिनो रानना होनो? सोरनिफ्राय पारमिसन मोनखो? गावनि सम्पति मोनखो ना माखो? जोंनि बे बिटिसि हालामनि सम्पतिफोरखौ सेफटि खालामना लाखिनो थाखायसो बिथांखौ सासे चिफ महरै गोजौआव फसंनानै दोनदों। नाथाय सम्पति फाननो थाखाय नङा। जोंनि जातियानो बेनोखा, जोंनि हारियानो बेनोखा। सोरबा गोरलै मानसिया माबा मोनसे फिसा गोरोन्थि मावाथों मानो अब्ला गासैबो ज' जानानै नाख्रेबनाय। किन्तु गुबुन हारिजोंबा दावसा जुब्रिया नांनाय। आरो जोंनि बर' हारियाव मोनसे बिराद खेस्रा आदोत दं, लेथ्रा गाज्रि फाब। बे बुस्थुआ गोदो गोदायनि आबै आबौनिफ्राय फैनाय ना दानि मोनथिया। जेब्ला जों बर'जों बर', गावजों गाव, हारिजों हारि, जातिजों जाति माबा मोनसे समायसा जाया मानो अब्ला बुलायगोन, नारसिनलायगोन, नारथारलायगोन, सेथारलायगोन, जेरैखि जाया थैयागौमानि नागारलाया। बे जाबाय जोंनि बर' हारिनि मोनसे कालसार बायदि जानानै दं। दा खोथाया बुंगौमानि लावगौ। थांनाय 6 माससोनि सिगां दिल्लीयाव जोंनि हारिनि बिफा मानगोनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि मुसुखा बेखेवनाय हाबाफारिनि सायाव रन्जित डेकाया मा कमेन्ट होआमोन? मा कमेन्ट होआमोन रायजोफोर? नोंथांमोना बावगारदों नामा? बड'फायानो लायनो सासे उग्रबादिनो बमा गुलि बारदजों मानसि बुथारदोंनो, बयखौबो सिगि सग' अयथासार खालामदोंनो। दा गुबुन जाथिया जोंनि सासे गोथार बिफाखौ बिदि सोंखारिदों। बेनि सायाव बिपिएफआ मोनबेसे ब्लकनिफ्राय एफआइआर होनाय दिनैसिम दासिम आंनो बयबो कमेन्ट खालाम रायजोफोर। आरो जोंनि साबेसे बर' लिडारगिरिफोरा रन्जित डेकानि सायाव एक्सन लानाय बयबो कमेन्ट खालाम रायजोफोर। दिनैहाय जों नुनो मोनदों जे बर'जों बर' फिसा फिसौ फोरमानि एंगारलायै आरो गुबुन हारिजोंब्लाथाय आफाथाला सिङाव गादामब्ले जानानैबाबो सिरि थानायखौ। जोङो दिनैहाय भेरगाव ब्लक डिसिउनि जानानै थांनाय 29 नभेम्बराव जि फरायसाफोरा जोंनि सेक्रेटारिखौ गाग्लोबदोंमोन, बे गाग्लोबनायखौ लानानै सानैसो दुथां मानसिफ्रा जोंनि मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारखौ गाज्रि रावजों सोंखारिदोंमोन। बिनि थाखायनो जोङो जिहेतु बर' फरायसा आफाद जानानै माने बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन जानानै जोङो बिथांमोननि जि राव बेखौ जोङो सयज' खालामनो हायाखै। जे ओरैबायदि खालामदों जे जाय मानसिया दिनैनि दिनाव बिटिसि एकर्ड खालामबाय, बिटिसि एकर्ड खालामनानै लाबोबाय, बे मानसिखौनो दिनैहाय मा खालामदों बिथांमोना बायदिसिना गाज्रि रावजों सोंखारिदों। बिनि थाखायनो जोङो सयज' खालामनो हायाखै आरो
बहुतआनो दङ बहुत दंबावो जोङो फार्स्ट गिबि खेबनि थाखाय बिथां बिजुलि बर' होननाय बिथाङा खोनानो मोन्दों जोङो गबर्धना थानानि सिङाव थानाय खाग्राबारि गामिनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि बिथांनि हेंथायै जोङो भेरगाव ब्लक बिसिनि जानानै जोङो बिथांखौ दिनैहाय जोंनि डिमाकुसि थानायाव एफआइआर होनाय जाबाय लोगोसेनो आरो गोबां दंबावो बिथांमोनखौ जों नायगासिनो दङ जे बिथांमोना जानला मानला सासे मानाव गेदेर मानसिखौ बिदि गाज्रि रावजों सोंखारिनायखौ जोङो नुबाय थादों थ' दिनैहाय जोङो गोख्रोङैनो बुंहरगोन जोङो भेरगाव ब्लक बिसिनि जानानै गोख्रोङैनो बुंहरगोन जे बिथांमोना बेफोरबायदि गाज्रि रावजों सोंखारिनायखौ गोजानाव दोन नङाब्ला उन समावबो जोङो मानगोनां बिथां सारजों जोङो गसंथागोन आरो लोगोसे जोङो बिथांखौ जि गाज्रि रावजों सोंखारिदों बिथांनि जेसेबांखिनि गाज्रि रावजों सोंखारिनो मानसिफोर दङ बिथांमोनखौ जोङो साफा साफायै जों बिदि एक्सन लानाय जागोन बेखिनि बुंबाय।